हमबाय हमबायब्रा हम सिमाव नाङा जुम खालामनाङा आरो जुम खालामनाङा बिसोरो ओंखारलांबाय माबायालागै थांदों खालामदों मानि रायलायगोन सोरा मा जादों बेनिखायनो दा जोंनि बे न'खराव जेसेबां बाक्सु दङ गासिखौबो दंफांजों सेक खालामनानै नायगिरदों सलानि बाक्सुखौबो सलानि बाक्सुखौ सेक खालामबाबो जागोन आं मिथिगौ बियो सिखाव जानो हाया सलानि बाक्सुआव जुदि बै गोमानाय सेनखौ मोनो अब्लानिया आं सानगोन बेहाय मोनसे गोथौ सल' थानो हागौ माने हाय माने नोंजों फै खोनासं जोंनि न'खराव मोनसे गिदिरनि मोगा मोगि जानो गोनां जादों जिपिनि मुङाव दाना दोननाय बै सलानि सेना गोमादों दा बेनिखायनो जोंनि न'खराव जेसेबां बाक्सु दङ बेखौ बिसोरो चेक खालामनो नागिरदों दा बेयाव नोंबो मदद हो नोंनि बाक्सु साबिया बबेयाव दं आंनि बाक्सुनि साबिया आंनि उन्दुग्रा लारु सिङावनो दङ बेहाय थांबानो मोनगोन गासै समावनो आंनि बाक्सुनि साबिया बेहायनो थायो बिदिब्ला नाथाय खोनासं आगोलाव सलानि बाक्सुखौ चेक खालामना नायग्रोनि फैसालि आं मिथिगौ नोंसोर बोरैहाय सलाखौ बे न'खौ बेंगारहरनो नागिरदों बेनि सोलो खालामगासिनो दङ आरो जुदि बेहायबो बोरैबा सलानिखौ मोनो अब्लाना आं बेहायबो गोसो बोनो हानाय नङा मा खालामनांगौ खुगा सामलायनानै बाथ्राखौ बुं बेफोर गासिबो नंखाया दा सरलाया बुंदोंमोन बिदिल' नङा बिनि माबा बाक्सुनि साबिया उन्दुनाय गान्दु सिङाव सामफ्रोम थायो नालाय बिदिब्ला सिखावखौ साजायदों सलानि सेनखौ सोना दोननो हायिनि मा बाथ्रा आदा बिसोर सोलो खालामदों आदा आंनि आखान्थाय लाबोनाय 1,20,000 रांखौ आंनो दानो देनानै हर आरो बे न'खौ थालिया दानो आं बे न'खरनिफ्राय ओंखारलांगोन 이제 보내 가라! 손나고 보다 치고 올라기! 나가 보면 타가!
잘하는 거 나왔어요. 탁탁 나왔어. 내가 알아도 맞아도 네가 더 잘했지. 미스고 하느라가. 아, 미사리! 너 그만하! 아버님 왜 그래 그러나? 너무 내가 봐. 내가 그래 알아? 라시 찾아서 뭘 먹었네. 나다는 사람은 사과하고 아